Halo logoफोर नै आरो जों दिनै सानडे दिनै आरोबाव जों जुबुलियाव थांबावनोसै मैयाबो थांदोंमोन आं बिनि भिडिअखौ आपल'ड होथ'वाखै मानोना मैयानि दिनैनि जोंसो मिलायनानै आङो दिनै गाबोनफोरसो आपल'ड खालामगोन आरोना बे भिडिअखौ आरो नै दिनैबो ओंखारलायबाय नै सेम दख'नाखौनो गानबाय आं मैयाबो बेखौनो गानदों ओमफ्राय ब्लाउसखौल' सोलायबाय आरो आं ब्लाउसखौ आखाइ गोलावखौ गानबाय दख'नायाथ' बेनो नै माबायदि नुदों Hello guys, आंबो मैया बायदि सेम गानदों नाय आंबो मैया बायदि सेम गानदों गथ'बो थांनो ओंखारबाय नै आयु खानायावबो बिबार लाबाय आरोना नै खानायाव बिबार लाबाय नै बर' सिख्ला जानानै थांनोसै आरोना मैयाथ' बारा देलायाखै दिनैथ' नै झुमकाबो गानबाय झुमका तिरा ज' बिदिबा फैबाय थादो आंजों लोगोसे आरो दिनै आं मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नायलांबाय थादो 25 बोसोरनि जुबुलि माबायदि जाखो मैयाथ' मोना जानायखाय जानाय लोंनायनिखौबो आं लाबोनो हायाखै भिडिअ दिनै आङो लाबोगोन जानाय लोंनाय मा आइटेम जादों मा मादों बेखौबो जानायनिखौबो आङो सर्ट लाबोगोन आरो प्रग्रामाव माबायदि बेखौबो आं नोंथांमोननो दिनैनि प्रग्रामखौबो शेयार खालामगोन नोंथांमोनजों रायज्लायगोन आरोना फैबाय थादो बिदिबाथ' हेलौ
नै लोगोफोर दानिया जों ओंखाम जानो फैबाय प्रग्राम जानानै ओंखाम जानो जों लाइन जाफैबाय दायो जों ओंखाम जानानै गाव गावनि न'आव थांसिगोन प्रग्रामा जोब्बाय दिनैनि प्रग्रामा नै दिनै सानडेनि मोनानि प्रग्राम बेयो आङो साननिफ्राय लानानै बे गासैखौ मिलायनानैसो जयै आपल'ड होसिगोन लोगोफोर स' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ मोजां मोनोबा दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आंनि नायगिरि भिउसफोर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैयो अन्नानै साबस्क्राइब खालामलां आरो बेल लाइटखौबो थुलां आंनि गोदान भिडिअ'फोरा नोंसिनियाव नटिफिकेसन फैनाय बायदि आंखौबो अन्नानै सापर्ट होलां दिनैनि प्रग्रामा माबोरै जाखो आरो माबायदिमोन बे जुबुलि सिलभार जुबुलिनि प्रग्रामा नायलांदो डिमापुराव बर' बापटिस्ट चार्चनिमोन बियो डिमापुरनि बर' बापटिस्ट चार्च बेयाव जोङो 25 बोसोरनि जुबुलि जानायखौ गासै मिलायनानै होसिगोन आरोना आं लोगोफोर स' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ अन्नानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय